खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 14 सेप्तेम्बर 2023 बारायजायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेननि बेरेखा गथ' गोरलै फाननाय गथ' गोरलै बायनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो जायफोरा आयेननि बेरेखा खामानियाव लोब्बा दङ एरेस्ट खालामजागासिनोबो दङ। बेबायदिनो वेस्ट कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय राधानगर ओनसोलाव सासे दुथां बिफाया गावनि 2 बोसोर जानाय फिसाजो गथ'खौ 10,000 राङाव फानदों आरो बियो गावनि दानब्रै जानाय फिसाज्ला गथ'खौबो 50,000 राङाव फाननो नाजादोंमोन, नाथाय फाननो हायासै। बिमाया पुलिसनि केस होनायनि उनाव फाननो हायासै। दा बे जाथायनि सायाव वेस्ट कार्बि आंलं पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गावनि गथ'खौ फाननाय दुथां बिफानि मुङा जाबाय दिलीप बिस्वास। मोनसे गिथाव बाथाव मानसि बुथारनाय जाथाय जादों। बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं कुवादियाव सासे सुबुङा गुबुन सासे सुबुंजों नांलाय खमलाय जानायाव बुदलायनाय जानायाव सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय शुकुर आली, 60 बोसोर बैसोनि। शुकुर आलीखौ गुबुन सासे सुबुङा नांलाय खमलाय जानायाव गोबुआथारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनानै खारखोमा लांदों। दा बेखौ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। दिनै 14 सेप्तेम्बराव एक्स एनडिपिनि मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। दिनै एक्स एनडिपिनि मुंख्लं सानखौ बाक्सा डिस्ट्रिक्टआव गाजा गोमजायै फालिनाय जागोन। गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि रावजारियाव रैखाथि हानजा, रौनिया हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों। बे गिथाव बाथाव गावलायनाय जाथायाव सासे उदखारिया गावथारजादों आरो 3 रैखाथि हानजा, रौनिया हानजानि जवानफोरा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि गेजेराव सासे स्पेशल पुलिस अफिसार आरो 2 आर्मि जवान दंमोन। दा बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे समावबो अपारेशना सोलिगासिनो दङ। Welcome BTR! Welcome BTR! Welcome BTR! बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोना जे जोंखौ बिटिआरआव जे हाबहोनायनि जि नांथाब नाजानानै हाबहोनो हाबाय, आसाम गभर्नमेन्टखौ प्रेसार खालामनानै आगानसे जे दावगाहोनो हाबाय, बिनि थाखाय आङो साबायखर जासिदों आरो बेजों लोगोसे आं खावलायनोबो सानदों जे थांनाय जि जानुवारि दाननि 26 जि रिपाब्लिक डे, बेयाव चिफ मिनिस्टारा गावनि खुगाजों 60था गामि घोषणा खालामदोंमोन। नाथाय बेयाव एसे टेकनिकेलि माखासे उसुबिदा थानायनि थाखाय हयथ' मैयानि दिनाव केबिनेट डिसिसनाव 40था गामिया फैदों आरो जों नुदों केबिनेटनि जि माइनट्सआव जे 19था गामिखौ नैबे साननैसोनि गेजेराव जे मोनसे पेज बिथांमोना होगोन आरो बिनि उनाव जि माखासे गोबां ओनसोल जिहेतु जोंहा हाबबावनांगौ दङ, दा बे हाबबावनांगौ खामानिखौ जोङो खावलायगोन बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांमोना थाबैनो 2024नि सिगां जे माखासे गामि फोसावनांगौ दंबावो बेखौ थाबै जेन फोसावो, बेखौ आङो बिथांमोननिसिम आपिल खालामो। आरो बेजों लोगोसेनो आङो जोंनि गेजेराव दा बे 41था जि गामिनि लिस्ट ओंखारदों, बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां एसे गोनो गोथो, हयथ' माखासे मानसिफ्रा बिदि सोंलु हयथ' गोबांनाव फैदों, आंनावबो फैदों। बेनिखायनो आङो जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायगोन, जोंनि थांखिया गहपुरसिम, सिमाया जोबथा गहपुरसिम। बेनिखायनो मेक्सिमाम सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गेजेराव मेक्सिमाम गामि लिस्टखौ जोङो 22थासिमहालागै गहपुरनिफ्राय ओंखारदों। मानोना जों बर्डारनि जि सिमा, बे गामिफोरखौ बांसिन ओंखारदों। गेजेराव जि थाबोनाय गामि ओंखारनांगौ दङ, बियो निश्चितभाबै ओंखारगोन। मानोना कन्टिगिटिखौ मेनटेन्स खालामनांगौबा बैफोर गामिनि लिस्टखौ ओंखारनांगोन। बेनिखायनो आङो ओनसोलनि रायजो राजाखौबो खावलायदों, नैबे 41था ओंखारनाय लिस्टआनो बियो जोंनि जोबथा नङा। बेखौ पर्यायक्रमै जिहेतु आसाम सरकारा मावगोन आरो जोंनिफ्रायबो बेखौ नारसिननाया थाबाय थागोन। बेनिखायनो बेबायदि जेन जोंनि गेजेराव बेबायदि जेबो बुल बुजाबुजि जाया, आं बेखौ नोंथांमोननि जि पर्टेल निउज मिडियानि गेजेरजों रायजो राजासिम खावलायहरो। गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै नैबे पर्टेल निउसनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय।
जोंनि गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियावनो बरायनाय थाग्रोबाय। थांनाय मैयानि दिनाव आसाम केबिनेटआ जाबादि फोसावदों गासै गोदानै गंब्रैसे गामिखौ बिटिआरआव सोसननाय, बेजों लोगोसेनो जोंनि गफुर हालामनि सिङाव थानाय 22टा गामिखौ सोसननाय, बेयाव जोंनि गफुर जिल्लानिफ्राय जोबोद बरायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसेनो आङो खावलायबावनो सानदों जे जोंनि थालांनाय गामिफोरा, जोंनि ओनसोलाव थालांनाय गामिफोराबो सिस्टेम बायदि फैनानै लासै लासैनो बे साननैसोनि गेजेराव जाहाथे गासिबो हाबलांजोबो। जोंनि बर' रायजोआ बर' हारिया बर' रायजो दाबिनानै बेसेबांबा सम गोबाव समनिफ्राय आन्दलन खालामबोना फैयै फैयै दिनै जोबनाय समाव जोङो एसेबाबो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो मानो होनब्ला जोंनि साननायानो जाफुंजोबाब्लाबो, आलादा रायजो जाफुंजोबाब्लाबो जोंनि साननाया एसे जाफुंनायखाय आङो नैबे बर' थुनलाइ आफादनि जानानै आङो जोबोद गोजोननाय बावहरदों। जाहाथे फैगोन दिनफ्राव जोंनि गासैबो साननाया जाफुंजोबो। लोगोसेनो जोङो गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बाख्नायनांगोन, बरायनांगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि गफुरसिम बिटिआरखौ फोलावनायाव गोबां मैखोमै नांथाब नाजानाय, जोंनि साननायखौ जाफुंहोनायनि थाखाय। लोगोसेनो बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि खस्थ' नाजानाय आरो बर' फरायसा आफादनि मैखोमै नाजानायाव जाहाथे जोंनि साननायफ्रा गफुर हालामसिम जाफुंजोबगोन बेखौ जों आसा खालायो। आरो बेखिनियावनो जोङो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ, आद्रा थाबोनाय खामानिखौ जों खौसे बर' हारिया ज' मावलांनानै जाहाथे जोंनि साननाय, जोंनि आसा जाबादि डिमान्ड बेफोर गासै उनाव फारि फारि जाफुंलांगोन, आं बेखौ आसा खालामनाय थाबाय। गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय नोंथांसिम आङो बेखौनो गोजोननायखौ जासिनाय जाबाय। गोजोन्थों। गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै नैबे पर्टेल निउसनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोंनि गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियावनो बरायनाय थाग्रोबाय। थांनाय मैयानि दिनाव आसाम केबिनेटआ जाबादि फोसावदों गासै गोदानै गंब्रैसे गामिखौ बिटिआरआव सोसननाय, बेजों लोगोसेनो जोंनि गफुर हालामनि सिङाव थानाय 22टा गामिखौ सोसननाय, बेयाव जोंनि गफुर जिल्लानिफ्राय जोबोद बरायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसेनो आङो खावलायबावनो सानदों जे जोंनि थालांनाय गामिफोरा, जोंनि ओनसोलाव थालांनाय गामिफोराबो सिस्टेम बायदि फैनानै लासै लासैनो बे साननैसोनि गेजेराव जाहाथे गासिबो हाबलांजोबो। जोंनि बर' रायजोआ, बर' हारिया बर' रायजो दाबिनानै बेसेबांबा गोबाव समनिफ्राय आन्दलन खालामबोना फैयै फैयै दिनै जोबनाय समाव जोङो एसेबाबो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो मानो होनब्ला जोंनि साननायानो जाफुंजोबाब्लाबो, आलादा रायजो जाफुंजोबाब्लाबो जोंनि साननाया एसे जाफुंनायखाय आङो नैबे बर' थुनलाइ आफादनि जानानै आङो जोबोद गोजोननाय बावहरदों। जाहाथे फैगोन दिनफ्राव जोंनि गासैबो साननाया जाफुंजोबो। लोगोसेनो जोङो गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बाख्नायनांगोन, बरायनांगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि गफुरसिम बिटिआरखौ फोलावनायाव गोबां मैखोमै नांथाब नाजानाय, जोंनि साननायखौ जाफुंहोनायनि थाखाय। लोगोसेनो बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि खस्थ' नाजानाय आरो बर' फरायसा आफादनि मैखोमै नाजानायाव जाहाथे जोंनि साननायफ्रा गफुर हालामसिम जाफुंजोबगोन बेखौ जों आसा खालायो। आरो बेखिनियावनो जोङो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ, आद्रा थाबोनाय खामानिखौ जों खौसे बर' हारिया ज' मावलांनानै जाहाथे जोंनि साननाय, जोंनि आसा जाबादि डिमान्ड बेफोर गासै उनाव फारि फारि जाफुंलांगोन, आं बेखौ आसा खालामनाय थाबाय। गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय नोंथांमोननि गासैनिसिम आङो बेखौनो गोजोननायखौ जासिनाय जाबाय। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।